Hello friends, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ आरो फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दङ। ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङैनो दङ। स' माने दिनै बिश्वकर्मा फुजानि माने एसे बावथाय बावदों आरोना जोंहा न'आवहाय। स' बेखौनो एसे दिन्थिनो सानदों आरो नोंथांमोननिसिम। स' बे भिडिअखौ दासो बानायदों आरोना। स' आं माने न' सलिखांजोबनानैहा साइकेल टाइकेल सुजोबनानैहा उनावसो माने ब्लगखौ बानायदों आरोना। स' नायलांबाय थादों। ओमफ्राय नै आलारि बाथिबो सावखांबाय आरोना। आइया सावदों। आंना लेट जायो नालाय आइया सावबाय। बिबार खानोसै आरोना। आंबो खुलुमनोसै एसे। आयौ कृष्ण अखा खोरोमबाय थादोंलै आं गिनो ओंखारसैयो। हे हमारी दुकान थालिर फाथै गलाना नारेंखल बुट आपेल आंगुर हो ना थालिर दंबावो फुजाफोर नै बेवहाय बावदों आरो बिश्वकर्मानिखौ ना माबावनो टेबोलाव जानो लोगोफोर दिनै माने आं जोंहानि दखानखौबो दिन्थिगोन आङो ना स' दखानखौ माने सटा मटा आरोना दिन्थिनोसै होनोसै स' नायलांबाय थादो। ये है मेरी दुकान मेरे घर की दुकान छोटा मोटा दिनै बिश्वकर्मा नालाय स' माला ताला होजोबदों आरोना माला होदों मालाजों साजायदों आरो जेबो गैया दखानाव जि गुसुं जाखायो जानिया स' जोंहानि दखाना बेनो आरोना सटा मटा ओमफ्राय नै मिथाइफोर दङ आरोना चक्लेट आइसक्रिम गोरान आरोना आइसक्रिम गोरान माने बेफोरनो ओमफ्राय आरो नै जेरक्स खालामनाय दङ जेरक्सनि कम्पिउटार माने अनलाइन फट'शुट माने फट' कपि बानायनायफोर बेफोरखौ आरोना सोलोंना लानानै बेवहाय माने होदों आरोना लेमिनेसननिबो दङ नै बेखौ आं बानायदोंमोन आरो स' आगोलनि ब्लगावबो दङमोन बे आंनि बे बिबार बानायनाय ब्लगा नायनो हागोन नोंथांमोना आगोल होना दोनदोंमोन आरोना स' बेनो आरो जोंहानि दखान ओमफ्राय नै बिथिंजाय सिलाइ मेसिन दङ आरोना सिलाइ मेसिन आइयानो सिलायो ओरैनो पेकेटनि बुस्थुफोर दङ आरोना फैसाफोर जानो हागोन बेवहाय डिजे बक्स मोनसे दङ माने जोंहानि दखाना माने क्लियार जाजोबाखै आरोना आरो दंबावो खामानि आरो चेक खालामनांगौ बेफोराव बेनोजों फंबाय हाय ओमफ्राय नै बिथिंजाय गंब्रै दंबावो आरो क्लियार जाजोबाखै स' सोरबाफोर माने होफैनोबा होफैनो हागोन आरो बेवहाय बहुद गोजान जायोना आरो गोजान जायो माने जोंनि बे टाउन माबायाव माने सकआव गैयाना बिदि कम्पिउटार जेरक्स नांगौ जायोना दखान बन्द'फोरबा स' जोंहा बेयावनो होदों आरोना फैबायनो मालाय ओरैनो खंखना मालाय खानाय थिनि खालायलायदोलै हाय दे हायन नै माबा जानाया मा जादोंमोन इयो सल होनना बुंनायालाय नोङो सल मा होनदोंमोनलै मा होनदोंमोन सल माबा होनदोंमोन ना नोङो सल गोथाव ना होनदों मा अखा खोरोमबाय थादों आरोना नै ओमफ्राय आरो गारि स्कुटि सुबाय सुखांनानैहा फोथाबो होबाय मालाबो होबाय साइकेला आंनि साइकेला फुथाबाय फोथा फोनबाय फोथा गारिया बायलालासो दे लाजिलाय आङो माने गारिया मा जादों मिथिगौ माने
फादार आरो जाहानि बाबाया माने सलायदोंमोन ना माने लामायाव सलायनायाव माने मोसौ फैना होदो आरोना सिगांथिं फैनानैहा माने स्कुटिखौ माने एगारफ्लांबाय आरोना स्कुटिखौ बिदिनो एगारफ्लांनानैहा माने मानसियाबो जखम जाबाय ओमफ्राय आरो बिथिंजाय आरो बेबायदि जाहैबाय आरोना हाय बावसो सुना होदों आङो रुमाला हाय मा लेथ्रा जायो सुवाबा जानोसै मा होनदों फुंनि ओंखाम जायाखैनो फुजा खांबाय ओमफ्राय बाथोन देगोन खाना जायाखै ओंखाम लाइ आलु अखा थाइफ्रिबाय थादों ini mana lu kan bang? Apa sih? Ayo balik sini deh. Bukan. Ladungnya? Mana? Kita apa sih? Ada lunch. Lunch. Bu jaga bu. Holan ini nih. Bu jaga bu.